खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोननिसिम मोनसे दुखुनांथाव खौरां लानानै फैदों। आइए जुनमनि राभाया हरखाबै जाब्रबथायजों जिउ गोमानो गोनां जाबाय। नगावनि जक्लाबान्दायाव जाब्रबथाय जानानै हरखाबै जिउ गोमानो गोनां जायो जुनमनि राभाया। मख'नो गोनांदि सावगासि पुलिस बिबानगिरि महरै बयजोंबो मिथिजानाय जुनमनि राभाया हरखाबै जिउ गोमानायखौ बयबो दुखु मोनदों आरो बयनिबो गोसोआव गाबखांदों।